हेल' गुड मर्निं लोगोफोर, बयखौबो गोजोन फुंबिलिनि गोजोननाय जासिहरबाय। गोबाव जाबायमोन आं भिडिअ बानायैया। दिनै मोनसे बेड निउस लानानै फैनाय जादों लोगोफोर। गोबाव जाथारबायमोन भिडिअ लाबोयैया, मानो होनबा टाइमानो गैला नालाय, ओंखायनो माखासे आं दासान्दि गारि सालायगासिनो ना, उफाय गैया मा खालामनो। ओमफ्राय मोनसे बेड निउसआ बेनो जाहैबाय लोगोफोर, जों लागोनि सासे जोंनि आयं जायो आरो, बियो मास 1 सिगां तामिलनाडुआव थांदोंमोन। बिनिफ्राय बियो दा ट्रेनाव फैबायमोन आरो, ट्रेनाव फैनानै मोनसे जलफाइगुरिनि एनजिपि जायखौ जों होनो आरो सिलिगुरि, बे सिलिगुरिनि एसे आवगाय सिगाङाव बिथाङा गारियाव ट्रेननिफ्राय ओंखारथ'दोंमोन नामानो। दा लोगोफ्रा बेना सफैजोब्बाय, 3 जागुलायबाय, ओमफ्राय गावहा दासिमबो सफैया आरो। दा बेखौनो नैबे फट'आव होनाय, बे स्क्रिनाव होनाय मानसिखौ नुयोबा नोंथांमोनहा अन्नानै आंनो कमेन्टआव खालामहरबानो जाबाय। बियो जों लागोनि मानसिया आरो स्क्रिनाव मबाइल नाम्बारबो होगोन आं, बेवहाय खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। आरो भिडिअखौ हानायसेबां जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो लोगोफोर, जाहाथे जोंनि बर' जाथिया जाहाथे आनि थानि जायालासे जोंनि गामियाव फैनानै गोजोन संसार जाफैनो हाफिननायनि थाखाय आरोना लोगोफोर। ओंखायनो बेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो लोगोफोर। आं स्क्रिनाव होगोन फट'खौ, नैबे मानसियानो बेनो मानसिया गोमानाया, ट्रेनाव स्टेसनाव थाबोनाया। मबाइल नाम्बारखौबो होनोसै आङो, जुदि मानसिखौ नुबाय बायदोंबा बे मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। मानसिया दिनै मैया दाख्लैनो सफैनांगौमोन, 4 जाबाय दाबो सफैयाखै। लोगोफ्रा सफैजोब्बाय आरो, दा बेहाल' हारसिं सफैयाखै दासिमबो। बेखौनो दा न'खरनि मानसिफ्रा उसुबिदा साननानै दंगासिनो आरो ना। मानसिया एसे जाम्बाबो, बासाबो रोङा बांद्राय, लोगोफोरजों फैफादोंमोन जाहैबाय। दा लोगोफोर बेनिखायनो आंनि भिडिअखौ जाय जाय नायदों नोंथांमोना अन्नानै शेयार खालामनानै हो, आरो कन्टेक्ट नाम्बाराव नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय बिथां, जुदि जोंनि आयंखौ नुबाय बायदोंबा आरोना। गोजोन्थों लोगोफोर, बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय।